खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स इउपिपिएल दोलोआ माब्लाबाबो सरखार दानो हाया बेयो रोखा जाबाय लोगोसे बीजेपी होन एजीपी होन कंग्रेस होन बर्तमानाव इउपिपिएल दलर लबदनाय गैया बिथांमोना दा हारसिङै ओरै जानो ना ओरै जानो रोनावगासिनो दं बे समावनो सम पेरेंगा बिथांजों प्रमद बर' बिथांजों दावहा जाय हारियारि सानस्रिनि थाखाय प्रमद बर'आ दैदेनगिरि जादोंमोन बड'लेण्ड आन्दलननि थाखायसो बेखौ सिनायदों नङा होमबा रायजो राजाफ्रा बेजोंनो बिथाङा दैदेनगिरि जादों दा बे हारियारि सानस्रिखौ प्रिजार्भ खालामनानै एसेब्लाबो प्रमद बर' बिथाङा दोननो नाजादोंमोन जे बे हाया जोंनि बे ओनसोला जोंनि बेयो जोंनि सम्पति होननानै नाथाय पेरेंगा मानगोनां इएम बिथाङा रनजित बसुमतारिया बेखौ गासिखौबो उथायजोब्बाय प्रमद बर'नि हारियारि सानस्रिनि नेरसोनखौ उथायजोब्बाय दा बिथांमोननि गेजेराव सानैनि गेजेराव कलवार अथ'स पेरेंगाखौ टिकेट होआबो जानो हासिगौ प्रमद बर' सारा जे रायजो राजाफ्रा नैबिनि थाखायसो इउपिपिएल दोलोनो भट होदोंमोन नामा हा सेखौ जानांगौ गुबुननो हा फाननांगौ बर' बिमाफोरखौ बुख्रुब खालामनांगौ होखारनांगौ होननानैसो भट होदोंमोन नामा दा बेखौनो थर्न सासे दैदेनगिरिया ओरैबादि इलाबरेटलि फोरमायदों बेखौ ए टु जेड खोनासंनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय इउपिपिएलनि मिसा खोथा बुंनायनिफ्राय इउपिपिएलखौ जेरैखि जाया पावारनिफ्राय बोख्लायनो थाखाय मानोना इउपिपिएलआ मोनसेबो बिथांमोना जि प्रतिश्रुति खोथा होदोंमोन मोनसेबो मावफुङाखै भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनो होन्दोंमोन खालामासै जार्नालिस्टफोरनो 10 कौटि होनो होन्दोंमोन होआसै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनो होन्दोंमोन होआसै हा पाट्टा होनो होन्दोंमन होआसै साख्रि होनो होन्दोंमोन होआसै आबादारिनि थाखाय जेबो मावासै मा होनो लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावासै एक्स एनडिपि आरो बर' लाइमोनफोरनो साख्रि सोनो होन्दोंमोन सोआसै दा ओंखायनो बै मिसा इउपिपिएलनि प्रतिश्रुतिनिफ्राय रायजो राजाया रागा जोंबाय इउपिपिएलखौ बिनि थाखाय रायजो राजायानो दा बिपिएफखौ पावार लाबोनो थाखाय रायजो राजाया बिपिएफखौ बिराद सहाय होगासिनो दङ नङा प्रमद बर' पेरेंगानि लिडार प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव बुंदोंमोन बे हाखौ जावनानै नायोब्ला जोंनि आबै आबौनि बेजोंसो मोनगोन होननानै दा दिनै जि हायाव प्रमद बर'नि बा बर' हारिनि आबै आबौ बेजों दङ बे हाखौ दिनै पेरेंगाया जेसिबि लानानै एरखुगासिनो दङ थारमाने मा जे पेरेंगा बिथांमोनहा माखौ लानानै संग्राम खालामदोंमोन दा दिनै बिथांमोनहा पेरेंगानि समस्ति निज्लागुरियाव बिथांमोनहा एभेक्सन खालामदों बर'नि हाखौ आदानिनो बिथांमोनहा होदों दिनै रायजो राजाखौ न' सिमफायनो थाखायसो बिथांमोना सरकार लुदोंमोन नामा रायजो राजानि हा सेना लानो थाखायसो बिथांमोना सरकारि लुदोंमोन नामा दिनै प्रमद बर'नि सरकारा पेरेंगा मोनहा बिटिसिनि रायजो राजा माहाजोन जानायखौ मानो एसां मेगन सायो गावहाथ' माहाजोन जाखाबाय गाले गावल' माहाजोन जानो नांगौ दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै साहा बागान खालामदों दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोना थाइसे थाइनै खामायदों बे खोथाखौ इउपिपिएलआ मालाबाबो हजम जाया मालाय माहाजोन जानायखौ मालाय खस्थ' खालामनायखौ इउपिपिएलआ मालाबाबो हजम जाया ओंखायनो बेबायदि हजम जायै सरकारखौ रायजो राजाया बोखारनो थाखाय थांखि लाबाय जोंहा 40टा समष्टियाव 40टा मा होनो समष्टिनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ क'क्राझाराव इउपिपिएलआ केन्डिडेट नागिरनानै मोनाखै क'क्राझाराव केन्डिडेट गैया इउपिपिएलआ बिसोर बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेबो बुङो बेखौ सारेन्डार दा दिनै क'क्राझाराव इउपिपिएलआ केन्डिडेट नागिरनानै मोनाखै दिनै चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर बावबो इउपिपिएल केन्डिडेटफ्रा सारेन्डार जाहांसो जागासिनो दं मानोना मिन्थिखाबाय एबारनि बारा बिपिएफ एबारनि रायजो राजाया गोरबोआव सोनानै लाखाबाय जे बिपिएफखौ पावाराव लाबोगोन होननानै ओंखायनो जोंहा 40 समष्टिनि गेजेराव 40आवबो बिराद शक्तिशाली खामानि मावगासिनो दङ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जयनिं जाफैबाय थागोन नामा दैदेनगिरिफ्रा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बीजेपीनि प्रेसिडेन्ट राजकुमार आदा बिथाङा जोंनि दोलोआव जइन जाखाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बीजेपीनि प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोनहाबो जोंनि बीपीएल दोलोआव जइन जाबाय नोंथांमोननि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि
BJP नि प्रेसिडेन्ट कार्तिक चन्द्र बर' आरो बिरदाव बर' प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो जोंनि BPF दोलोआव जगदान जाबाय। मैयानि CWC आव आसाम प्रदेश स्टेटनि जि ST मर्चानि एक्स प्रेसिडेन्ट शिबनाथ ब्रह्म बिथाङा गासै 35 जन गावनि मावथि बिथांमोनखौ लानानै BPF दोलोआव जगदान जाबाय। मानोना बिथांमोना मिथिगौ नेक्स्ट हाग्रामा महिलारि सारा सिबजागोन, BPF आ सरकाराव फैगोन, ओंखायनो सरकाराव फैनायजों थानांगौ होननानै दैदेनगिरि बिथांमोना मिथिगौ। ओंखायनो दिनै दैदेनगिरि बिथांमोना लोब लोब फैगासिनो दं। अकल बेल' नङा, UPPLनि जिल्लानि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना जोंनि BPF दोलोआव जगदान जानो थाखाय जोंजों जगाजग लागासिनो दङ। जों साफा साफा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराव पारमिसन लानानै बिथांमोनखौ सोगासिनो दङ। मथा मथि BPF आ एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन। स' नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।